Hay là ngã đừng các là gì đấy là ngã khu này này đâu có gì nhận được em thế phát xây tháng ham mà thứ ra không ra pha bề mình ra cái na pha đi về chứ nữa mình ra cái này lang lang thì không biết là con này thì là con này đừng có xì raถ้าไปใช้โคตรขาลับนั่นเอง next day ไอ้จีบคนนึงมาที่จีบคนนึงละมูไบโลกีเลลาไปไง này nang lali bisu 가만히 또 빌라봐 아트 칼럼난고 제발 칼럼난 와나 봐 뭐만 칼럼네 아 사크리 바크리 게드브라 봐 작은 레아파 작은 라시 가시고 잘랑습니다 라시 능 제발 칼럼난 라파 잠전을 라브나 한탄데 그 스나이퍼 동바 라브 탄데 아파 힘나우로 라브 탄데 앙느 만에 잠전 라브 뜨는 아파 앙니 솜포 촌자 탄데 등 아파 능 카마이는 릉카네 농라 근당 레 아파 앙니 자 솜포 치동 बेखौनो जानानै थांदो नों लाबोदोल' नों आफा बेरे फुंजानि मा दावराव दावसि खालामबाय थाखो फिसाला सासे लोगो मानो बेबायदि रायख्रावबाय थाखो नोंलाय जोंहा फिसौनि महरबो नायनो गोसो गैला नामा आफा थां बाबा थां ब्रेकफास्ट खालामनानै दोनबाय आं टेबोलाव रेडि औ बिमा बेफोरबायदिनो ख' होननानैनो नों बेखौ लरग' जयला खालामखाबाय दाबो खालामदो बिमा थिगैनो दं बिमा ओमफ्राय बिमा बिहामजो नायनो गोसो दंना गैया नों फिसालानि दंनायालाय दङ औ दंनायालाय दङ अब्ला फिसालाखौ एसे बुजायनो हाला लाग्रायानो लाथ्राबा आं मा होननानै बुजायनांगौ जाखो लाग्रायाथ' बहायथो लानो होननांगौ जाखोब्रा बिमा दे हा बे समाव जेला बिहामजो लाबोगोन अब्ला नों फिसालाजों लोगो दाजाखा होनबा माथो खालामनांगौ जाखो होमबालाय बिमा आङो बिहामजोखौ नागिरहैनोसै माबा नागिरदो बेबायदि गोबाव फिसालाजोंल' उल्था दाजा मिथिबाय जोंहा फिसौ नायनांगौ दं बिमा हगलि दिनैसो गोजोनदां नोंखौ जारलाथारहाय बेजों सानथिं बाथिं र' आंहा मेरला खामानि दङ सानथिं बाथिं अननाया खि सानथिं बाथिं थायो नामा बुरि नै नागिरहैनोसै बिहामजोखौ जाय जेरावखि मोना मोनब्रबबाबो लाबोथारगोनलां बिमा र' देलायहैनोसैलां deh menikah bukan nanti Mas welcome थबां गोबाव दासो सफैबाय नोङो आरे सफैबायना सना अब्लाबोथ' हौवा मानसिखौ बेबायदि नेबाय थानांगौ नामा आया अब्लाबोथ' सफैबायना सना एसेथ' बुजिनो सेस्था खालाम सरि जिरायदो दे अके आया कफिबो रेडि लायबावखासो कफियाबो सफैबावबाय नोंखौ आं सफैगोन होननानै अर्डार होखाबाय नोंहा आरो एथबां गोबाव नोंथ' बुंदोंमोन ग्रेजुवेसन जानायनि उनावहाय आंखौ लांगोन होननानै दायोथ' आंथ' ग्रेजुवेसनबोथ' जोब्बाय जागोनलै सना माखौ सिन्था खालामबाय थायो नोंलाय आंनि केरियारखौबोथ' नों नायग्रोनांगोन ना आं बेबायदि नेबाय थानो हाला केरियार बिल्ड आप खालामनानै लाग्रोआबा उनाव संसार जानायाव गथ' गथाय खांनायाव नोंनो खस्थ' मोनहैगोन बै समाव बेफोरथ' माबा मोनसे जागोन ना
आंबोथ' ग्रेजुवेसन जाबाय नोंबोथ' लेखा फरायाखै नङा नोंबोथ' मोजां क्वालिफिकेसन गोनांखा माबा मोनसेथ' जाखागोन ना जों सानैजों माबा मोनसे खालामनाबाबो जों जोंनि न'खरखौ सामलायलांगोन बेखौ मानो एथबां खर' सादों नोङो देना सना गासिबो जाजोबगोन ना नों माने एथ' टेनसन लायो आंनो एसेथ' टाइम होबाव मानो होनब्ला गोबां खोथा दंना संसार जानायाव आं बुजिबाय नोंनाव जा दं आं बेजोंनो गोजोनगोन आं बेजोंनो हेपि आं आरो बेनि बाराखौ लुगैयाखै जुदि नों गुबुनखौ साबसिन नुनानै खारोब्ला बिदि मालाबाबो जाया नों आंखौ सानदों नामा कि आङो दस्राफोर बायदि बेबायदि खारलांगोन नों एसे बुजिनो नाजा आं जेबो बुजिया आंनो एसेसो सम होबावदो दे बिदिब्लालाय आं गनायबाय नोंनि खोथाखौ नोंनि बुंनाय बायदियैनो जाथोंसै लोंदो कफिया गुसु जाबाय थांनोसै बिदिब्ला मोजांथ' आरोलै मा जाखो बिलाय गारिबो मोनला माबो मोनला मा जाबावनांगौ दा आङो आदा रथलाय मा जाखो आंखौ लांफानो हागोन नामा मा बबे जायगायाव थांनो नोंलाय खासिबारि दा खासिबारिसिमबोथ' एफा गोजान बोरै आं थांनो दा बासफोर मोनथारासै मोनासै लोगोआबो फनखौनो सुइच अफ खालामनासो लाबाय मा जाबावनांगौ जारला जाबायना आदाया जेबो उसुबिदा मोनाब्ला आंखौ लांफानो हागोन नामा लोगोफोर गैया खाथियाव गैया आदा रावबो गैया आदा प्लिज ना आंखौ लांफादो ना दाथ' मा खालामबावनो दा थांनोबोथ' नोंहाबो गोबां दिगदारि माइबोथ' गैया थ' बिदिब्ला आं नोंखौ जोंनावनो लांसै गाबोन फुंनि बासजों आं नोंखौ दिखांना हरफिनसै थेंक इउ आदा आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय थौदो गाखोदो थौदो बिदिब्ला जाबायना औ थौदो आं बाइकखौ सोबाय थानोसै नों नैबे रुमाव हाबफैग्रोखादो आंनि रुमाव नैबे रुमाव नों हाबग्रोदो आं बाइकखौ दोनसै